हेल' लोगोफोर, लास्ट भिउ बेनो जाहैबाय जोङो गेंटकनि मोनसे भिउआ। अखा हादों, अखा हादों, माने बे एरिया एमजे एरियायावहाय अखा हानानैहाय जाखांबायबो। दायो दिनै लास्ट नाइट जानो हागौ निस्सय। टुरिस्टआव फैनाय हिसाबैहाय फ्राय टुरिस्ट जाबायबाथ' अखाखौबो गिनाङा, गासिबो अखा सिजा लोगो मोनखायो। ओमफ्राय क्लाइमेटआ बहुद मोजां। ओमफ्राय दा बेखायनो जोङो दा बे पइन्टआवनो दङ, जेरावहाय जोङो एमजे बेवहाय दङ। जोङो महात्मा गान्धीजी रड जायखौहाय नै थाबायगासिनो दङ। जाखांबाय जोङो, गाबोन थांफिननो हासिगौ। स' गोबां मानसिफ्रा जुदि फैनोब्ला नैबे जायगायाव सफैनो हागोन। ओरैबायदि खस्थ'नि गेजेरावहाय माने सानदुबिखौ नायखांनायनि उनाव आरोबाव जोङो थाइलेण्ड, औ सैद बै थाइलेण्ड आरो गेंटक। गेंटक। गेंटकखौनो थाइलेण्ड होनफ्लांनो होनना गोसो जालायलांसै। माने गेंटकआवहाय जों थाफैबावबाय, माने दिनै खेबसे नाइट थाबावगोन। ओमफ्राय अखा सिजेन, अखा हाबाय, ओमफ्राय अखा हानायखाय दा अखा अखा बेरायगासिनो। नै बे मालाय लकेलनि रेसिडेन्सिला मालाय थाबायदों आरो बेरायदों। जोंहा अखा सिजादों, माने आसामनि नालाय अखा अखा मोनाखै दाबो। जों जेबो मोना, थबसिबो हमदों नै। स' गाहायाव थांबाय जों, जों रुमाव थांसिगोन आरो माने माथो गगायाबो। गोबां मानसि जुदि फैयोब्ला निस्सय फैनो हागोन, नोंथांमोना नायफैनो हागोन। ओमफ्राय क्लाइमेटआ अखा सिजेन, आङो सेकेन्ड टाइम भ्लग खालामदों। बेयाव बेरायनो जोबोर मोजां। नै थेन्थ'जोब्बाय, माने ओंखाम मोनजानानैहाय उन्दुनो ओंखारजोब्बाय जाहैदों। नै उन्दुजोबनो ओंखारबाय, नै उन्दुनो ओंखारजोब्बाय, गैला बेस्राफोर गोमो गोमो जाजोब्बाय हा? ओरैबायदि जाबाय जोंना नैबे सुजितना 2 डेज भमिटिं, बेस्रा अबस्था गैला, रायलायनो रोंला। माने गोबाव जाबायमोन, माने बेना हेल्थआ एसे उइक जाना दंखाय माने माबादों आरोखि, प्रब्लेम जादों। ओमफ्राय निस्सय जों गाबोन थांफिनसिगोन आसामावहाय। स' सोरबाफोर जुदि फैयोब्ला निस्सय नोंथांमोना एमजे एमजि बे रड बेखौहाय भिजिट खालामो बावनो नाङा। टाइम मोननायजों लोगोसे नोंथांमोना भिजिट खालामनो हागोन। स' जों स्टेप बाय स्टेप थाबायगासिनो दं, नै गाहायाव थांदों। दान्दिफान अखा, माने थाब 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 जाबाय थायो। दहायबो आइसआव अखा लोगो मोनबाय आरो दाबो बाव नै प्रदिबाबो नै जानो नेगासिनो दङ। ओमफ्राय नैबे जाहैबाय मेन माबा गेंटकनि एमजे रड। ओमफ्राय नै गोबां मानसिफ्रा ओंखारदों, नै अखा हादोंना, साथा हमगासिनो। ओमफ्राय जोंहा साथा गैया, ओमफ्राय साथा गैयिनि थाखायनो अखा। स' बेनिखायनो आं नोंथांमोननो देखायगोन दा अखा हानायाव माने ओरैबायदि समायना। G20 बेयावबो लिरना दङ, माने एक दुइ 10था कान्ट्रिजों माने खालामनाय गासैबो दंजोबो नै बेवहाय। ओमफ्राय बेवहाय फुरा अर्डार सोलिगासिनो। माने बेस्थ', फुरा बेस्थ' नै जों संनायावहाय। स' बिदिब्ला।